खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। बिटिसिआव खामानि मावनो लानानै खामानि मावजायै दंबा जिंगासिनांगौ गोनांथि गैला। बिटिसि सरकारा मोनसे टल फ्रि नाम्बार होखाबाय आरो बे नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन। डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालायनो हागोन। बबेबा हस्पिटालफोरा माबा जाहोननि थाखाय खुलियाखैबा बेखौ टल फ्रि नाम्बाराव सोंहरनो हागोन आरो मानि थाखाय खुलियाखै बेखौ सोंहरनो हागोन। मानि थाखाय खुलियाखै बेखौ मिथिनो मोनगोन। मैया 1 जानुवारिजों लोब्बा लाखिनानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ डेपुटि चिफआव फोसावनानै होबाय आरो लोगोसे रनजित बसुमतारी बिथांखौ हाग्रा बिफानाव खामानि मावनो थाखाय बिबान होनाय जाबाय। बिथांमोनजों लोगोसे गासै 9 इन्टेलिजेन्ट बिथांमोनखौ एम महरै फोसावनानै होबाय। भारत हादराव कभिड-19 खौ फाहामनायनि थाखाय गनायथि होबाय। इमारजेन्सिनि थाखाय ड्राग्स कन्ट्रलार जेनेरेल अफ इन्डिया (DGCI) नि जोहै एक्सपार्ट कमिटिआ गनायथि होबाय। मानो होनबा कर'ना बेरामा मोनसे गिथाव बाथाव बेमार। दासिमबो जोबथा गनायथिखौ होथ'वाखै। इमारजेन्सिनि थाखायल'सो बेखौ गनायथिखौ होदों। एबारनिफ्राय जिअ सिमआव फ्रि कल बा फ्रि भइस कल खालायनो हासिगोन। सोर सोरनाव जिअ सिम दङ फ्रि भइस कल खालायनो हादों अन्नानै कमेन्टआव फोरमायहरदो। बेखौ दाखालै 31 जानुवारियावनो रिलायेन्स जिअ कम्पानिया बेखौ फोसावनानै होखाबाय। एबार इउजार कानेक्ट आइअ'सि खौ बोखारसिगोन होननानै दाखालै फोसावखाबाय। मार्चनि गिबि सप्तानिफ्राय ओइचएस आनजादआ जासिगोन। बेखौ फोसावनानै होबाय आसाम सरकारा।